थ' गोरबो खुंगुर बिथांखौ लोगो मोननानै आं जोबोर मोजां नांबाय आरोना स' बिथाङा जोंनि कार्बि आंलंआव फैदों। गुड मर्निं ओमफ्राय जों कार्बि आंलं दायो बेरायगासिनो ओमफ्राय बेराय जों केक जागासिनो फुंनि फुं नैयाव मोनसे जोंनिया कार्बि आंलंआव माने केक आनबक्सिं खालामदों आनबक्सिं नायनो ओमफ्राय लोगोफोर कार्बि आंलं जायगाया फारफ्रोमथिंबो हाजो आरोना बिजाबो हाजो माने सारौफालि हाजोथ' दायो नुवाखै दायो फुं फुरा खुवाजों दायो बुंफबगासिनो ओमफ्राय जों मेगनजों नुदों नाथाय केमेरा नुवाखै आरोना ओमफ्राय दायो लोगोफोर एसे आं बोरैया सानराइज जागासिनो लोगोफोर सानराइजखौ नाय कार्बि आंलंनि सानराइज वाव तो लोगोफोर दायो जों थांगासिनो सासे बर'नि फेमास इउटुबार लाहानाव स' एक्सट्रा इउटुबार खालामनो गासिबो सिनायखागौ जानांगौ बिथांखौ लोगोफ्रा आं बुंखादोंमोन ना कार्बि आंलं फैबा बिथांखौ लोगो हमगोन होननानै जों फाइनालि लोगो हममारबाय एक्सट्रा इउटुबारखौ स' नाइस टु मिट ब्र' जोबोर मोजां नांबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर जों दायो बिथां लाहानाव ब्र' लाहानाव दुगैनो थांगासिनो आरोना ओमफ्राय नै जोंनिया दुगैनो दानि जों जागाखौनो मोनाखै नै दुगैयारफ्रा जोंनिया अ दे चल लोगोफोर दा जों थांनोसै ब्र' लाहानाव ओमफ्राय देखायनोसै ब्र' लाहानि न'आ बोरै नङा होमबा ना गासैखौबो ओमफ्राय मानसियाथ' जादों खना थांजोबनो दंना गासैबो ओमफ्राय लोगोफोर नै दिनैनि कार्बि आंलंनि गेवलां बाथौ महासयआव मानसिफोरा नै लैहोर लैहोर फैहांबायनो लोगोफोर दायो मानसिफ्रा नै मिटिंआव लैहोर लैहोर फैहांबाय गासैबो ओमफ्राय दायो जों थांगासिनो माबाय बर'निया दिगुलि मासगाव बिथांमोननि गामियाव दायो थांगासिनो लोगोफोर बर'नि इन्टारेस्टिं जानो थांगासिनो लोगोफोर थांबानो जाबाय तो लोगोफोर दायो जों थांगासिनो एक्सट्रा इउटुबार लाहानि न'सिम ओमफ्राय नायनानै गाइसनि जादों कार्बि आंलंनि बर' गामि लोगोफोर नायना लाबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर दासान्दि जाय नायगासिनो आरोना स' प्लिज गासिबो अननानै शेयार खालामना होदो आरोना लोगोफोर मानोना आंनि भिडिअ गोबाव जानायनि थाखाय माने गासै साबस्क्राइबारफोरनियावबो माने नटिफिकेसन मोनाखै थारमाने स' बिनिखाय एसे फेसबुक न' वाट्सएपफ्राव एसे हायोबा शेयार खालामना होदो आरोना अननानै लोगोफोर नङा होमबा जाहाथे गासिबो नुयो कार्बि आंलंनि बर' गामिफोरखौ नङा होमबा लोगोफोर दायो जों नै दिगुलि मासगाव गामिखौ बेरायगासिनो नै जों ब्र'जों आंजों एक्सट्रा इउटुबार ब्र'जों आंजों ओमफ्राय ब्र' नोंसिनि बे गामियाव खैजोनसो बर' न'खर दङ आरोना बेयाव ना 130नि आबाव दं आरो 130 आरो आगोलथ' दंमोन बेनिफ्राय दा सासे सानै ओरैनो न'खर बारि नालाय हाबा जानानै 130 बालाय बर' गिदिर गामि नङामोन ना जोंनि बे लांहिन एरियानि माने सेकेन्ड आरोना जोंना बेनिफ्राय मोनसे दंबावो सेकेन्ड लार्जेस्ट गामि बर' जोंनि लोगोफोर नै रायजो थांफिनगासिनो बाथौ मिटिंसिम ओमफ्राय नै नैबे निउ फ्रेन्ड दे नामखौ एसे खोनादोंब्रा अलिपुर बाक्सानिफ्राय फैदों बाक्सा बागानपारा ओमफ्राय नै जोंनिया ब्रादारा गारि सालायगासिनो ओमफ्राय दायो जों लांहिन टाउन हाबला हाबसि बेरायगासिनो लोगोफोर नै जोंनिया आफाया बेरायहोगासिनो जोंखौ लांहिनाव तो लोगोफोर दायो जों सफैबाय नै देग्लायनि कार्बि आंलंआव जानाय बाथौ महासभायाव स' दायो जों हाबफैनोसै लोगोफोर ब्रादारमोनजों ओमफ्राय नोंथांमोनखौबो गासैखौबो देखायनोसै आरोना मा नुनो मोनो नङा होमबा स' लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नै जोंनिया बेरायबाय थानाय समावनो सानै साबसक्राइबार भाइ लोगो मोनबाय ओमफ्राय दे नामफोरखौ एसे बुंना होदो आंना तुलाराम बसुमतारी ओमफ्राय बिशाल ब्रह्म स' लोगो मोना बयबो जानांबाय आरोना स' बिदिनो माथो नांगौ नुबा नङा होमबा लोगोफोर दायो जों सफैबाय नै मेन गेटसिम ओमफ्राय दायो जों हाबैनोसै आरोना मामानि मामा नङा होमबा मेलखौ सामलायनाय दायो जों थांगासिनो मार्केटसिम सनायसै लोगोफोर कार्बि आंलंनि मार्केटआव मा नुनो मोनो नङा होमबा ओमफ्राय नै जोंनिया कार्बि आंलंनि भाइबो दंखायो नै जोंनिया जोंखौ बेरायहोगासिनो आरोना बे मा बुस्थुलै कस्तुरि थारमाने कस्तुरिखौ बहा बाहायनाय जायो थारमाने ओमफ्राय आदामोन बेसेबां बेसेनफोरा बोग्रिनिया होनदों 60 थाखा दायो जों बेरायगासिनो ओमफ्राय दायो जों थांगासिनो बहा दख'ना दखानसिम आरोना स' नायनोसै बेसेबां दामिनि दख'ना मोनो बायगोन नामा नायनोसै र' मोजां मोनलाङा बायदि बाय समाजा दख'ना दङ नालाय इजाना
आब' बेसां दामनि दख'ना दोनैसोमोन नालाय ओमफ्राय हाइस दामा बेसेबांनि जेनेबा 6,000नि एसे देखायलाय जोंनिया नायलांसै आरो ने कार्बि आंलंनि दख'ना दामिया बेसेबां बोरै पाटनि गैया आदसा ओमफ्राय आब' बबेनि चिरांनि आदसा जोंथ' आब'नि दखानाव बहुद बुरिया दख'ना दं नायदो स' लोगोफोर दायो जोंनि टेडि बियार नायगासिनो स' गासिनि दामा फ्राय सेम आरोना फिक्स रेट ini look cute teddy bear ini kelang deh wow so cute so look for moncet teddy bear na dengan fry teddy bear no teddy dog karena so ni kelabai boy look for ngelala nama good Alah, naik orang Malaysia ke mana? Angle ya. so look for post agla meng zubai ta mane santam bere bere jos gila ta mane saya sudah nongkar zubai bapak nu tahun tak video bone gasine Kalau ni bini sedang 1200 taka ni full, so ada doki nam ada? Ek mulima. So alug perang san perakan ada munse bila ni dah mana 1200 taka zagan na, so body macam nama lagi pernah naik body puria, narsari full dengar na yo, ni body tahu lapai apa yang lapai bentuk berana ni. Perang macam jalan sini, obong, macam jalan sini pun. लोगोफोर दायो नै मेगना आलु जोब्बाय आरो ना माने सानसेनि मेगन मोदै फ्रावबो जों गिदिंगासिनो नोंथांमोननो देखायनो थाखाय ओमफ्राय जोङो नायनोसै कार्बि आंलंनि पानिपुरि दायो टेस्ट खालामसै नै जोंनिया नै ब्र'आ जाहैनो हेलौ सिख्ला मा खबर मोजां ओमफ्राय बोरै नांगौ फैना कार्बि आंलंआव नानि बर्तमानथ' थाबायनो मोनथ'वाखै ओमफ्राय जाननांगो जायगाफोरखौलाय ओमफ्राय दालाय मा खालामगासिनो दा जों सामाखौ जिरदो मैगं संनो गिरदो ओमफ्राय लोगोफोर जोंनिया नै ग्रुपआ ओंखाम संनो जानो रेडि खालामगासिनो ओमफ्राय जोंनियाव गामिनि फोरजों जमा जायासै आरो ना मानोना जोंनिया एक्सट्रा इउटुबार पुरा जानो थाखाय जर खालामबाय स' बेनिखायनो जों बेयावनो जानांगौ बिसोरावनो थ' गोरबो खुंगुर बिथांखौ लोगो मोननानै आं जोबोर मोजां नांबाय आरो ना स' बिथाङा जोंनि कार्बि आंलंआव फैदों स' बिथाङा आंखौ कन्टेक्ट खालामदोंमोन फार्स्टआवनो स' आं एसे लानाबो थांबाय स' बिथांमोना दा थांसिगोन होननानै बुंदों आरो ना स' बहुद मोजाङै बिथाङा जोंखौ जाहोबाय लोंहोबाय गामि बेरायहोबाय कार्बि आंलंआव बोरै स' देखाबाय बिथाङा स' थेंक इउ स' आंबो थांगोन ना मालाबा सानसे मस्ट वेलकाम आरो ना थेंक इउ आं एडभान्स बुंखाबाय आरो लास्टआव नैनिखौ बायना होबावदोसो आरो ना नङा थगायनायसो बेयो स' जेखि जादोला लोगो मोननानै जोबोर मोजां नांबाय आरो ना स' आङो बेफोरबायदि इउटुबार सासेबो लोगो मोनफेराखैमोन आगोलाव स' बे फार्स्ट टाइम आंनि सासे इउटुबारजों लोगो मोननाय स' थेंक इउ स' माच आरो ना आंनि साइडनिफ्राय बहुद गोजोन थाबाय ओमफ्राय कार्बि आंलंआव फिन खेबसे फैफिनगोन आसा थाबाय लोगोफोर स' फिन खेबसे फैबा जों गासिखौबो बेरायगोन आरो ना कार्बि आंलंआव माबादों माबा गासिखौबो देखायजोबगोन आरो ना ओमफ्राय लोगोफोर दायो नै जोंनिया ब्र'खौ बिदाय होनायनि सम फैबाय माने बिथाङा थांसै आरो ना ओमफ्राय जोबोर मोजां नांबाय ओमफ्राय ब्र'खौ बहुद गोबावनिफ्राय लोगो हमगोन ना बहुद आसा थादोंमोन आरो ना दिनै फाइनालि लोगो मोनबाय आरो ना फैनायनि थाखाय जोबोर मोजां नांबाय आरो ना बेखायनो लोगो हमनो गोसोखामोन आगोलनिफ्राय दा दिनै लोगो मोनबाय जोबोर मोजां मोनबाय आङो लोगोफोर फ्रायानो मिथिया बिथांनि नामखौ बिथांखौ गासैबो एक्सट्रा इउटुबार होनना सिनाय नङा होमबा स' बिथांनि आसि नामानो जाबाय बुंनो लादों खोमदोन नार्जारि लोगोफोर स' माबाबो नुबा माथो होबानो जाबाय आरो ना स' बाय आरो ना मालाबा दे माने नै जोंना आबैया नैबे आबै बोरै नांखो गहपुर फैना गहपुरनोलै ओमफ्राय लोगोफोर नैबे जादों जोंहा आबै ओमफ्राय आबै बोरै नांखो कार्बि आंलं फैना गाहामानो नांदों ओमफ्राय मामा नांसिगोन मिटिंसालियावनो थाबाय ओमफ्राय मामा बायखो दख'ना गांसे बायदो दे बुरिया दाबा बेसेबांनि बायखोब्रा दख'नाखौलाय मालासो जोंनियासो थाइसेबो गैया लोगोफोर आदै बोरै नांखो फैना मोजां नांदो जोंखाजोबदो दै ओमफ्राय मामा बायखादियालाय आङो माबा गथ'नो ब्लाउस गांसे बायदो ओमफ्राय फालि गांनै बायदो आरो बेनो ओमफ्राय आंनि जादों जा आनै ओमफ्राय आंनिया बोरै नांखो फैना बेयाव कार्बि आंलंआव नांबाय फैनानै ओमफ्राय जागासिनो आरो दा जादो ओमफ्राय दख'ना गांसे बायदो 400 ओमफ्राय आबै आनै गासैबो न'खरनि लोगोफोर
ओमफ्राय गोबां उन्दुनो ओंखारबाय लोगोफोर हाथारला बयनोसै उन्दुनोसै उफाय गैला थांसै तो लोगोफोर दायो जों न'आव थांगासिनो ओमफ्राय दायो जों कार्बि आंलंखौ बाय बाय होबाय आरो ना स' आं अबस्था गैला देहाया आंनि मेंजोब्बाय स' लोगोफोर दिनै भिडिअ बेयाव दोनथ'सै आरो ना स' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर एन्सारबा आंनि चेनेलाव निउ बा लोगोफोर स' प्लिज चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै थांबानो जाबाय आरो ना स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै ना अके स' देनि थाखाय बाय बाय